गिबि गिबियावनो गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय जासिहरग्रोबाय आरो आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायनानै लानाय जाबाय। आं दिनै नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनां टपिकनि सायाव सावरायनो होनना बे मोनसे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नाथाय आं गिबियावनो फोरमायग्रोखायो, बे भिडिअआव आं माबा कमेडि ट्रेजेडि बेहाय सावरायनो आखायाव लायाखै। खालि माबा मोनसे इम्परटेन्ट टपिकनि सायाव जोङो खालि बे खोथाखौल' सावरायनो नाजागोन। बे भिडिअखौ जानो हागौ नोंथांमोना मोजां मोनाबो जानो हागौ, थेवब्लाबो फैदो जों खौसेयै आवगायलांदिनि। रायजो राजा नोंथांमोन, जों गासैबो मिथिखायोदि जों गासैबो बर' माहारियानो, जों गासै बर' हारियानो आबादनि सायाव सोनारना जाग्रा, नंगौना? जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो आबादजों गोबां सोमोन्दो दं। जोंहा आबादनि सायाव फोथायनाय दं। बे आबादनि सायाव फोथायनायानो जोंखौ दिनैसिमबो दासिमबो फोथांना लाखिबोदों आरो अरायबो फोथांनानै लाखिलांबाय थागोन। थिग बेबायदिनो रायजोफोर, जोंहा आबादखौ मावनो थाखाय गायनो, फुनो, हालेवनो बायदि बायदि खालामनांगौ जायो, जायखौ नोंथांमोना जोबोद मोजाङैनो मिथिखायो। जों दिनै बेनिनो मोनसे माइ गायजेननायनि सोमोन्दै सावरायनो थाखाय आखायाव लादों। औ रायजो राजाफोर, नोंथांमोना थारखौनो खोनादों। जों दिनै माइ गायजेननायनि खोथाखौनो सावरायनो आखायाव लागोन। रायजो राजाफोर, जोंहा बर' हारिया गोबां बायदि बायदिनियाव जेरैबायदि फोथायनाय दं, बेबादिनो माइ गायजेननाय बिनि सायावबो बर' हारिया फोथायनाय दं आरो बियो बै समनिफ्रायनो सोलिबोनाय। नोंथांमोना मिथिखायो जानांगौदि, आरो मिथियाबा दिनै नोंथांमोना मिथिनानै लानो हागोनदि गोजाम समनि सोलिबोनाय माखासे थार सैथो नेमखान्थियाव, दोहोरोमा आसार खान्थियाव गोरोबफानानै थायो। अब्ला फैदो सिबिनां रायजोफोर, जों माइ गायजेननायाव मा मा खालामनांगौ आरो माबायदि खालामनांगौ आरो मा खालामनाङा, जों बिनि सोमोन्दै एसे सावरायनोसै। माइ आबाद मावजेननायनि थाखाय बर'फोरा नायखांनायजों गोथार सानखौ सायख'वा। बर'फोरा मानसिनि देहानि जोनोमाव फैफानाय सिन एबा हांखोनि सायाव सोनारनानै जायनियाव मोजांसिन सिन थायो बे मानसिनि हेफाजाबै माइ गायनायखौ जागायजेनो। जेरै आखाइनि आसि बिजौफोराव बांसिनावनो दोनसिन थायोब्ला एबा आसिफोरखौ गोथों रोजोब खालामनायाव गब्लं थायाब्ला एबा थाबायोब्ला जायनि आथिं थालाया समानै हायाव नाङो एबा खर'नि उनथिं जायनि खानाया ना आयसा बायदि जायो एबा जायनि आखाफाला मोसौ सोलास्लिबनाय बायदि जायो, बेबायदि सिन थानाय हिनजाव एबा हौवाजों माइ गायजेनोब्ला न'खरनि माइ आबादा मोजां जायो होननानै बर'फोरा फोथायनाय दङ। माइ गायजेननाय मानसिया न'खरनि सासे जानांगौ। मेसेंनि आबाद मावजेननायाव न'खरनि नङाब्लाबो गुबुन मानसियाबाबो जागायजेननो हायो। माइ गायजेनग्राया हौवा मानसि जायोब्ला माइ गायखांजासिम बियो खानाय दारि सिनजानो मोना। सिनजायोब्ला माइआ मोजां जाया एबा गसा खाया होननानै बर'फोरा फोथायो। आसु माइ गायजेनब्ला सनिबार नङाब्ला मंगलबार जानांगौ। माइसालिनि थाखाय बे मोननै बारायखौ गारनानै जायखिजाया गुबुन बारायावबो गायजेननो हायो। गसा गायजेनगोन दब्लायनि आलियाव फांसे थास' गायनानै बिनि गांसे बिलाइखौ सानजाथिं मोखां खालामनांगौ। थास' बिलाइनि गाहायाव थालिर लाइजौ गांसे बनानै आरो बेनि सायाव गय जरा फाथै जरा माइरं आलुवा होनानै थुलुनसि धुप धुना सावनानै खुलुमसंनानै गसा गायजेनो। बै सानखालि न'खरा थारुनजों ना ओंख्रि जानायनि नेम दं होननानै बर'फोरनाव मोनसे गिदिर फोथायनानै बिसोरो बै समनिफ्राय बेखौ फालिबोदों आरो बे फोथायनाया दिनैसिमबो दङ। नाथाय दानि मानसिफोरा बेफोरखौ बारा फोथायनायखौ नुनो मोनला। बोसोरनि माइ गायनायाव जोबनोसैब्ला जोबथा दब्लायनि सोरगिदिं गायनानै गेजेराव लांदां दोनो। बे बोसोरनि माइ गायनाया जोबोब्ला गायजेनग्रा मानसिया हौवाब्ला दारि खानाय सिनजानो हायो। बे सानखालि न'खरा नसुंसेनि सानै साथामसो मानसिफोर लिंहरनानै ना थारुन एबा औवा मेवाइनि ओंख्रिजों ओंखाम जयै जाज्लायो। बिसोरनि गायखांनाय सानखौ नांगोल जांख्रा होननानै बुङो। नांगोल जांख्रा सानखालि गामिनि साफा सानै मानसिफोरा मदद होफैयो। बे सानाव बयबो मिनि रंजा लोंजायो जाजायो। आबादारिफोरा बै सानखालि सान्दुं अखा आरो मेंनायनिफ्राय रेहाय मोननायनि गोजोन हांबोयो। बेनो बर'फोरनि आबाद मावनायनि सायाव माइ गायजेननायनि सायाव गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि। अब्ला रायजो राजाफोर, नोंथांमोना दा खोनाबाय। आं आसा खालामो नोंथांमोनाबो बेखौ नोंसोरनि मावनाय दांनायाव फल' खालामगोन। आरो सोर सोर खालामदों नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहर। आरो खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो बेबायदि गोदान गोदान नलेजेबोल भिडिअखौ खोनासंनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो अनसायोब्ला शेयार खालामबानो जाबाय। अब्ला सिबिनां रायजो राजाफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।